Drums of heaven ready now. आगैमोन जाबावनोसै जों नै दा सफैबाय बाटार नान प्लेन नान लोगोसे चिकेन कारि टिकेट साब्रैनि टिकेट थेंक इउ मेडामल' नुखासै नोंखौ होद समायसैलै देरा वेलकाम नुदो नोंसोर नट वेलकाम बेकलै दिनै जों दंफैयो नै इउनिभार्सेल स्टुडिअ मल लोगोफोर दिनैसो लोगो मोनदों 7 बोसोरनि उनाव ने 7 years आफ्टर 7 years नैबे 7 years ओमफ्राय जोंना बावखायाखै ने औ लोगो मोनलायबाय थाखायो मुभि नायनो फैदों जों इउनिभार्सेल स्टुडिअ मलाव ओमफ्राय मामोनलाय मा खालामोनलाय जों औ दा जागोन नै बेयो जब जाबाय नामा दा अरखेनोसै बेदरफोरखौ अरखानो देन्जार फरायनाय गोजालै एसे दा खोन्थाजोबो नोंसिनि फरायनाय इउनिभार्सेल स्टुडिअ मलनि लिफ्ट देन्जार गोजाखानै लिफ्ट गाखोबाय जों नै थांखोलिबालाय Ay, cuma tinggalnya. Mari hasil angka saya beli dulu. Tiket, sabrini tiket. Sudah nama ada. Hapkan sini ya, mbak. Tuh, colo. Sasi medam apa repi gue nih, cina. Medam kita kasih karbo. दे एसे बुंलाय जों मानो फैदों बेहाय हिनजाव नायफैदों थैस औ ओमफ्राय सोरखौ ओमफ्राय हिनजावा सोर इन्दु बेनो ने दे औ हिनजाव बियो हौवा नङा ना बियो आंलाय बेखौ नायफैदों मुभि नायो दा बावसैमोनलाय लोगो मोनैयासो जाखावनांगौ दिनै 10,000 बिल खालामनांगौ नै ग्लासा नै मिरर आखाइ सुदों नै बिथाङा माथो डेन्जार नुयो आंखौबो बोरैबाबा ने आइ गुन्दारा मा गुन्दा नुबावो जाहैदों सेस खालै एटायदो नै सिङाव जोंहा इउनिभार्सेल स्टुडिअ मलनि सिनेमा जागोनाव मा दखानफोर दंजोबो जों साब्रैल' जायो अब्ला जों हाबनोसै सिनेमायाव हल सिङाव नायनोसै माबायदि सिनेमा 3D ना नै बुस्थुआ नै बेखौ लाजोबनांबाय 3D नि थाखाय साब्रैनि नायनांगौ जोंना हेदे नाखि अके थेंक इउ अके कत बहिब 5 6 7 8 ए हलखौनो बुक खालामजोबबाय जों हलखौनो रावबो गैया बारा हलखौनो बुक खालामजोबबाय जों ओइ हलिफोर हलखौ सोर बुक खालामा मेरिना गेम जन गासिबो दंजोबो बेहाय मा खालामनो गोसो दंजोबो गाखोयोना गाखो होद देन्जारसोलै ने इउनिभार्सेला दायो जों जानोसो लायनाय इउनिभार्सेल बार काम मा होनोमोनलाय इउनिभार्सेल मामोनलाय नङा माथो बेनो जों जानोसै आरोखि बैजों थुदो थांसै जाखावनोसै फेमिलियावथ' जिरायखानोसै ने जाखावनो फैलायबाय जों नै
Different oil on Deep fry bơ जायो ओमफ्राय ओरैनो with sauce बो जायो. sauce with sauce. Salted. Ground salted. Okay. Untuk platter? Oh. Mau platter dia platter. Platter tuh itu sizzler sih dong yang dah gue sizzleran gue komplit ya gimana? Oke, mama dong. Nextnya ini signature dish apa gue? Beres. Chicken. बबेया जेनेबा बे रेस्टुरेन्टनि नोंसिनि स्पेसिलिटि जेनेबा सिगनेचार डिश माबायदि बियो Spicy. बनलेस Boneless. Nabalnya spesial medium spesial itu ada. Jayo. बेखौ जानाय नामा Ikut jauh dari dulu चिकेन लेग फ्राय Unang palang simba. बेखौ kan Ini macam apa? चिकन सल्ट एन्ड पेपर Let me try. चिकन लेग मी फ्राय बेखौ होदो langsung dulu apa? मोनथाम मोनथाम ने मोनथाम बानायदो Dia spesial. Mari sampai sini video lagi. बे जायोब्रा बे अट'मेटिक जाहैगोन बे दा बिरियानि खायो गाखिया जानांगौ मुदु Tidak ada biryani rice. Ini biryani minum mau Tidak, last time. Last time. Ini real. nani mah wet chicken dum biryani Thai mix mau जानो chicken dum nama जाखाव नै जोंना पार्टि दे पार्टि नैबेनि मेदामनि Mati nggak ada lo boleh. जोंनि नङा नैबे मेदामनि बेना जब जानायनि खोथा दं बेना कासिकत्रा हायार सेकेन्डारियाव बिथाङा जब मोनबाय मेदाम जाबाय बियो जोंनि क्लासमेटमोन अनेक खुसियै जोंखौ इनभाइट खालामदों आरो पार्टि होनो जाखागोन जों हा Jangan lupa like. Ebar next time mau deh bikin coba aja kau. नेक्स्ट टाइम आं जाहोगोन दे नेक्स्ट टाइम Apa itu? Ada extended sampai ini. Cheers-लै दे मानि पार्टि नोंनो होनहरदोलै एसे Jangan lupa itu. जानो फैदों पार्टिलै मानि पार्टि बुंखाबायलै Agreement. सिगाङावनो सेकेन्ड टाइम ने जों बेहाय जों सेकेन्ड नोंसोर फार्स्ट दे जों सेकेन्ड टाइम जाबाय मेरे नाम बसुमतारी खाथियावनो ओमफ्राय जोंना नै इन्दुरानि ओरै बिटिसार मिक्स थाबाय ओमफ्राय आं थाबाय बेना मिक्स डेन्जार डेन्जार फरायनायलै बिसोर जों एकदम दाहोनासो नै बेना फरायनायानो बेलेगसो नेटआनो दावबलखा दावबल नेट ओमफ्राय प्लास बिएड इन तेजपुर इउनिभार्सिटि एमए इन गुवाहाटि इन हिस्ट्रि ओमफ्राय एमए इन बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो गुबुन गुबुन कर्स दंबावसो फिसा फिसौ फरायलालै बेयो दा बुंसै जों बुंथ'ला फिसा फिसौखौ ओमफ्राय नैबेबो खम नङा बेबो फरायनायाव ओमफ्राय जोंल' दामोन आरो हालुवा ओइ नै अक्ट'पास नै अक्ट'पास जानांगौमोन सिजवान अक्ट'पास चिलि अक्ट'पास आयौ बिसोरबो खेबहोगोन र' दा डेन्जार खेबहोगोन ना अक्ट'पास जागौमोनलां सफैजेनबाय नै चिकेन सल्ट एन्ड पेपार सफैजेनबाय जादो दे नानि मानसि
आगैमोन दे जादो दे दे माबायदि जायो नोंसोरखौ नायग्रोखानोसैलां आं दे जादो दे जाखावना हो यस नैबे आसोला जाग्रोबाय जोंना या दे आगैमोन दे दे जादो दे यस माबायदि माबायदि र' दे आंबो जाग्रोनि बे मामोनलाय ब्र' औ लेट मी खाय न चिकेन लेट मी खायनो बे ए सेमी ड्राई नै इन्दु जाना हो Drums of heaven ready now. Drums tiba di na. Yes. Mawa mana सोरगोआव माबा दामग्रा आरोखि बे ने Heaven mana sih? औ सोरगोआव द्राम दामहैयो आरो Surgani nagra. दा टेबोलाव सफैबाय गोलैदोंलै गोलैदों Drums of heaven सोरगोआव नाग्रा दामनो लाबोबाय आगैमोन जाबावनोसै जों नै दा सफैबाय बाटार नान प्लेन नान लोगोसे चिकेन कारि दे आं खालामनांगौ सार्भिस Di gokri mana di? Mana yang kiri? Saya bisa. Nah, ini purana mabaya FNB ni head na mana deng? Mana di service mana ni? Super. Bayi mana dia yang ibu? Oh, angin apa sih plan nan sih? Plan nan sih na, dengan butter naan, लोगोसे butter दंफायो या मोनसे गुसेल' दा फार्स्टआव Oh, first off. ओमफ्राय बेखौ ना चिकेन कारि what is chicken एसे गुसेथारलै बुस्थुआ नों मा जायो लेग पिस सोर जायो लेग पिस Merinan hot. मेरिना नै बेखौ इन्दुस Ya, Indus tadi. Buha Indus lah. Angin Indus buha. बे गोरान नङा बे सायाव गोरान जाखायो Geli geli macam. दा सफैबावबाय ने जोंना मेन कर्स बेनो फाइनाल जोंना मा बेयो चिकेन दाम बिरियानि जाबाय बहुत जानायाथ' डेन्जार जाबाय ना मा जाखो दे चिकेन सल्ट एन्ड पेपर ओमफ्राय चिकेन फ्राइ ना मा होनोमोनलाय Drums of heaven ओमफ्राय बाटार नान प्लेन नान ओमफ्राय चिकेन कारि ओमफ्राय दायो चिकेन दाम बिरियानि जाखावनांगौ बिदिनो सम जाखांबाय जों जाखांबाय बिलानै बिला बेनो 2 मा बेसेबां इयो 2167 ना 2226 GST CGST जों लोगोसे Isang na uzang. Yes जाखांबाय दायो जाखांबाय we are जाखांबाय थांसै बोरै थाङो लिफ्ट हा बोरै थांसै जाखांबाय many thanks to the sponsor मेरिना दिनै फुरा स्पन्सरमोन दिनैनि बे जानायनि दिनाव औ many thanks फिउचाराव मोजां खामानि मावलांनो हाथोंसै बिथांजोआ आरोबाव नामा बेनिफ्राय साबसिन ओमफ्राय नों मा बुङो थेंक्स होनबा थेंक्स होनबा
नोंसोर होननांगौ दे next बाराव मा होनो मोनगोन खामा ओमफ्राय आरो जानोसैलाय जागोन आरो औ ओमफ्राय चेनेलनि बागै एसे बुंदो साफा खाराब नामा नोंलाय अनलायनाय बयबो साबसिन ओरैबायदि ज'नो बिथाङा जोंनि बिराद लोगो आरो औ दे जा मोजां जाहाथे आरो बिथांमोना नायनानै बिथांनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामना होयो आरो पपुलार खालामो आसा खालामबाय थेंक इउ दा बेयावनो दोनथ'नोसै दे दोनबाय